संसाराव मानो आन्दाय जायो जायफोर उन्दैनिफ्रायनो खृष्टान बेनिफ्राय जेब्ला 20 बोसोर 22 बोसोर 21 बोसोर जालाङो अब्ला बिसोरनि गोसोफ्रा सोलायलाङो मानोना सिगांनि खृष्टान नाथाय उनाव बिसोरो सोलायलाङो मानोना बिसोरनि देहा मोदोमा गासै संसारजों दैदेनजायो संसाराव जाबायदि सोलियो बेबायदि दैदेनजायो जेरै जौआ गाज्रि लुबैनाय आरो संसारनि मुवाफोरखौ लुबैनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय आरो बायदि बायदि नाथाय बै समाव जिसु ख्रीष्टखौबो सैताना बेबायदि खालामदोंमोन माने गासैबो सैताननि गेलेहोनाय जिसु ख्रीष्टखौ जेब्ला जिसु ख्रीष्टआ 40 दिन बियो फास्टिं थादोंमोन उदै बासिदोंमोन अब्ला सैताना बेखौ जासिदोंमोन जेरै सोरगोनि रायजो बेनिफ्राय आरो बिनो बिदि न' गिदिर गिदिर जासिगोन रायजो आरो बिनिफ्राय बेखौ बुंदोंमोन इसोरनि फिसाबा नोङो बे अन्थाइखौ जा होमबा नोंनि ओंखाम उखैखागोन बेबायदि फोरमायदोंमोन बेफोर गासैबो संसारजों थगायजानाय आरो बेनिखायनो बे जायफोर खृष्टान जादों सिगाङाव बिसोरो उनावबो बेबायदि जाहैयो आरो संसारजों दैदेनजायो जेब्ला संसारजों दैदेनजादों अब्ला नों मिथिखा सैताना दैदेनगासिनो दं बेनिखायनो इसोरनि बायदि थाबाय इसोरा जेबायदि बिथोन होदो बेबायदि थाबायदो नङाबा गावनो मिथिखायो माबायदि जादों गावनि जिबनाव मा लुबैदों नाथाय इसोरा होनाय जेबो गैया बेनिखायनो इसोरनाव था आरो इसोरजों बिनायफोर गासै बिनायखौ इसोरानो होजोबो नाथाय बेबायदि संसाराव दा आन्दाय मानिबा दुखुआव सोरबा हिन्जावनि दुखुआव सोरबा फैसानि दुखुआव सोरबा मोनजायनि दुखुआव सोरबा बायदि माबा दुखु बेफोर जाबाय गासैबो सैताननि साल माने बिसोरो मोनसे ना मोनसे मानसिखौ दुखु होनो हायो अब्लानो इसोरनिफ्राय गोजान जागोन आरो इसोरखौ दुखु होगोन बेबायदिनो हादम आरो हावाखौ बिदि खालामदोंमोन नोंसोरनो इसोरनि देरसिन जानोबा लुगैदोंबा नोंसोरो बे फिथाइखौ जा अब्ला बिसोर सानैया हावाया जादोंमोन अब्ला हादमाबो जादोंमोन बेबायदिनो खालामो आरो माला सासे हिन्जावसाया बुंगोन नोंनाव गारि बांला गैयाब्ला नोंजों हाबा जाया नोंजों थाङा बेबायदिनो आरो हौवासायाबो गुबुन हौवासायाबो बेबायदि गुबुन हिन्जावसाखौ बेबायदि बुङो नोंनाव जेबोआनो गैया दुखिया माहाजोन नाथाय बेफोरबायदिखौ लानानै जेब्ला गैया जेब्लासिम जिउ दङ इसोरनो गथाय आरो इसोरनो मानिलां अब्लानो गासैबो जागोन बे खैजोन जाय हिन्जावसाया सासे हिन्जावसाल' नङा हाजार हिन्जावसा फैगोन नोंनि जिबनाव आरो इसोरनो थायोब्ला इसोरा सोरगोनिफ्राय दैथायहरगोन मोजां हिन्जावसा बेबायदिनो हिन्जावसाफ्राबो टेनसन खालामना हौवासाफोरनि थाखाय गोबां थोनहरगोन नोंनि थाखाय इसोरनोल' गथायबाय था इसोरा नोंनो होगोन नाथाय सासे हौवासानि थाखाय बेबायदि नगदा आखाइ हाना लानाय गोदना हाना लानाय मा खालामो बेफोर गासैबो सैताना खालामो आरो बेनिखायनो गथाय इसोरनियाव जेरै जाकबा बिना गाबख्रावनानै उनाव जेब्ला सोरगोनि माजों दावहा नांदोंमोन अब्ला दावहा नांनायाव नों आंनो खोन्थालां नङाबा आं नोंखौ हगारा जेब्ला बे सोरगोनि दुतआ बेनो बोर आरो आशीर्बाद आरो खोन्थालांदोंमोन बेबायदि जानांगौ मानसिया नांथाबनांगौ नांग्रा जानांगौ आरो सैथोनि नांग्रा जानांगौ बे नंखायनि आखाइ हाना लानाय गोदोना हाना लानाय फासि नांनाय थैनो ओंखारनाय गासैबो सैताननिसो जिबनाव हानायखौ माने इसोरनो दान हो आरो इसोर थाफाबाय था अब्लानो जिबना अरायबो गोजोन जागोन एसेबां मोजां लिरनाय दं बाइबेलाव आयु इसोरनि बायख्यफ्रा नों बेखौ मानिलांबानो जाबाय आरो मोननो लुगैनाय आयु माबायदि जागोन मानसिफ्रा बे बुहुमाव आं गोबां नुदों दिनैसिम बहुद आन्दायनाय दं ओरैबायदि आयु माबायदि बिसोरनि राव रायलायनाय बुंनाय थानाय आखल आखु गासैबो सैताननि आरो बेल' नङा बिनि उन जोलैफ्राबो बिदि जालांगोन आरो बे सैताननि फावानो जालांगोन मानोना बिमा बिफायानो हायाबा उनाव गथ' गथायफ्राबो बेबायदि जालांजोबो आरो बेनिखायनो गाव हाबा जायै समावनो गावनि फाफ दायफोरखौ निमाहा बिना ला आरो थालां मोजां इसोरजों गथायनानै आरो मा बुंबावनो आरो बेनो बाइबेलाव लिरखायो जायहा फाजादो बे उन जागोन आरो जायहा लाज जादों बे फाजागोन आरो इसोरा बुंदों नों जेसेबां नों मावनायनि बे बागानाव खामानि मावग्राफोरनि खोथाया बेबायदि जादोंमोन गोबां खामानि मावनायनि उनाव बे उनाव फैनायजों सेम होदो आरो सिगाङाव फैनायजों सेम होदो बेबायदि जायो आरो सेम
नाथाय नों सिगाङाव फैनानै सां मोननो लुगैबा बोरै जानो बिसोरा नांगौखौ नोंनो मिथिखायोना माबायदि नांगौ नाङा बेनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर एसे सम थानायावनो सोलाय बे संसारनि हायबिलासजों बे जौ जुवा बा हिन्जावनि हौवानि धान्दा बा गोदोना हाना लानाय माबा गारिनि बे संसारि बुस्थुफोरखौनो गार माने आत्मिक जिबन जा जेरै मा बुंनो संसारि बहुद खामानि दं संसारियाव बे संसारि लामा थांबाथाय गैला आरो इसोरनि लामाजों जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन आरो गासैबो सोरगोबायदियावबो आरो इसोरजों अरायबो थाफानो हागोन बेखिनिखौ बुंनानै आंनि अनजाग्रा लोगोफोरनिसिम